सिगाङाव जोंनि बासायगिरि बिफायसोरखौ आङो हाजासे हामबाय होग्रोबाय आरो जायफ्रा बे चेनेलखौ नायग्रा साफ्रोमबो फोथायारिफोरनिसिम आंनि गोजोननाय अननायखौ आं हरग्रोनाय थाबाय। दिनै आङो गोथार बाथ्रानिफ्राय गांनै इतिहासनि सातनि सैदुफोरखौ लानानैहाय नोंथांमोनजों दसे सावरायलायनो होननानै आङो सानदों। बे समाव सिगाङावनो जोङो जोंनि गोथार बाथ्राखौ आङो गुसुङै फरायनानै लाग्रोनो होननानै आङो सानबाय। गांनैनि इतिहासनि लिरनाय 7 बालाब 14 सारि। बे समाव आंनि रायतफ्रा गुरै जानानै आंनियाव आरज गाबब्ला, आंखौ नागिरोब्ला आरो गावसोरनि दुष्ट लामानिफ्राय गिदिंफिनब्ला आरो आङो सोरगोनिफ्राय खोनासंनानै बिसोरनि दाय मावनायफोरखौ खेमा होगोन आरो बिसोरनि हादरखौ जै जै मै मै जाहोगोन। इसोरा बे फरायनायनि सायाव थानानै गिदिर बोर होथों। दायो बे बाथ्राया सोरनि दाराय आरो सोरनि सिगाङाव बेरखांदों आं नैबेखौहाय गुसुङै बुङो होननानै आङो सानदों। दा बे बाथ्राया सलमन राजानि गेजेरजों इसोरा नुजाथिनानै बेबायदिनो सलमन राजानि जे आरज खालामबाय थानाय, जेब्लायबो खुद्रिबाय थानाय, नैबे खुद्रिबाय थानायखौ बेबायदिनो सलमन राजानि गेजेरजों इसोरा नैबे बाथ्राखौहाय बेवहाय रोखा रोखा बुंनायखौहाय जों मिथिनो हायो। जेब्ला जोङो बेवहाय नायो, गोथौयै जेब्ला जों नायो, अब्ला जों बेवहाय मोननो हायो सलमन राजाया मोनसे गिदिरथार बेबायदिनो इसोरखौ खुलुमनो थाखाय मन्दिर लुखांदोंमोन आरो बे मन्दिरखौ लुखांनानै बियो जेब्लायबो इसोरनियाव आरज गाबबाय थादोंमोन जे बे मन्दिरा जेन ओरैनो जेन नस्थ जाया बा ओरैनो जेन गोग्लैनानै थाया, जेन मानसि फोथायग्राफ्रा बा रायतफ्रा जेब्लायबो गुरै गोसो लानानै गावनि दुष्ट लामानिफ्राय गिदिंफिननानै बे मन्दिराव फैनानै जेब्लायबो इसोरजों सभा गेथा जेन लानो हायो, नैबेखौ लानानै बेबायदिनो सलमन राजाया इसोरनाव जेब्लायबो आरज गाबबाय थानायखौहाय जों बेवहाय मोननो हायो। थिग बेबायदि गाबबाय थानाय, आरज खुद्रिबाय थानाय, बे खुद्रिबाय थानायखौ मोननानै इसोरा बिनि जि मोननो हास्थायनाय, मोननो लुबैनाय, बेखौहाय नैबे बाथ्रानि गेजेरजों इसोरा सलमन राजानो खोन्थाथिनायखौहाय जों बेवहाय मोननो हादों। बे समाव माने आंनि रायतफ्रा गुरै जानानै आरज गाबोब्ला, आंखौ नागिरोब्ला, दुष्ट लामानिफ्राय गिदिंफिनोब्ला आङो सोरगोनिफ्राय खोनासंनानै खेमा होगोन आरो बेबायदिनो जै जै मै मै बेबायदिनो बोरखौ होनानै बेबायदिनो आशीर्बादखौहाय खोख्लैनानै होगोन। दा बेनिफ्राय जोङो मोनदांनो हायो जाहैबाय सलमननि जि आरज खालामनाय, बेखौहाय इसोरा बेबायदिनो फिननायखौ होनायखौहाय जों बेयाव मोननो हादों। आरो बेबायदिनो बे गोथार बाथ्रानिफ्राय जों बेहाय मोननो हायो जाहैबाय मोनथाम बाथ्राखौहाय जोङो बेवहाय मोननो हायो। जों रायतफोरनि गेजेराव एबा बै समाव सलमननि जि रायजो खुंनाय समावहाय जि रायतफोर दङमोन, जि फोथायग्राफोर दङमोन, बिसोरनि गेजेरावहाय मोनथाम इसोरा मावजानो थाखाय लुबैनायखौहाय जों बेवहाय मोननो हायो। दा बेनो जाहैबाय गुरै जानानै आरो बेबायदिनो गावखौ नागिरनानै आरो बेबायदिनो मा होनो दुष्ट लामानिफ्राय गिदिंनानै फैनानै आरज गाबोब्ला नैबे मोनथाम बिसयखौ मानसिफोरनि गेजेरावहाय बेबायदिनो मावजानो थाखाय लुबैनायखौहाय बेवहाय जों मोननो हायो। इसोराबो आरो बेबायदिनो मानसि जाथिनि गेजेराव एबा फोथायारिफोरनि गेजेरावहाय गिदिर मोनसे प्रतिज्ञा लानायखौहाय जों बेवहाय मोननो हायो, प्रमिस लानायखौहाय जों मोननो हायो। सोरगोनिफ्राय बियो खोनासंगोन आरो बेबायदिनो खेमा होगोन, बोर होगोन, बियो गावनि फिसाफोर आरो फोथायारिफोरनि गेजेरावहाय होगोन होननानैहाय बियो बेबायदिनो मोनसे गिदिर
सिद्धान्त आरो बेबायदिनो प्रतिज्ञा लानायखौहाय जों बहाय मोननो हायो। दा नैबे बाथ्रानिफ्रायनो आङो मोनसे सोदोबखौल' आङो खेबखांनानैहाय सावरायनो होननानै आङो सानदों। दा बेवहाय आङो बेखौल' बुंनो होननानै सानदों जि आरजनि बिसय आरज। दा बे आरजआ बुंनो थाङोब्ला जों साफ्रोमबो बे आरजखौ जोङो मिथियो। आरज होनना बुङोब्ला आरजआ फोरबोजों जोङो रायलायनाय एबा फोरबोजों हान्थामेला खालामनाय नैबे बाथ्राखौहाय जों बहाय मोननो हायो। आरो आरजआ ख्रिस्टियान जिबन खांलांनायाव जिउ खांलांनायावहाय बे जोंनि थाखाय जोबोद गोनां आरो बे ख्रिस्टियानफोरनि मोनसे हाथियार होननानैहाय जों बेखौहाय बुंनो हायो। जाय ख्रिस्टियानफोरनि जिउ खांलांनायाव बे आरजखौहाय जायफ्रा खालामनो रोङाखै एबा बाहायनो रोङाखै नैबे ख्रिस्टियानफोरनि जिबनावहाय जोङो बुंनो हायो जाहैबाय गोथै ख्रिस्टियान होननानैहाय जों बुंनो हायो। गोथै ख्रिस्टियान होननानै जोङो बुंनो हायो। दा आरजआवहाय माखासे फारागफोर दङ, टाइप्स अफ प्रेयार। दा रोखोमफोर जोङो आरजखौहाय नायोब्ला जों मोननो हायो। बेनो जाबाय हामबाय होनाय, थेंक्सगिभिं, सिमान लानाय, खावलायनाय, बिसनाय, खुलुमनाय। नै बेनो माखासे आरजनि फारागफोरखौहाय जोङो मोननो हायो। आरो गोबां मानसिफ्रा गोबां बेबायदिनो रोखोमफोरखौ दिहुननानै बुंनो हागौ, खिन्थु आङो बेवहाय मोनबा नैबे रोखोमफोरखौल' आङो नोंथांमोननो बुंथिनानै होनाय जाबाय। दा साफ्रोमबो फोथायारिफोरनि जिउ दावबायनायाव, जिउ खांलांनायाव आरजआ जोबोद गोनांथि दं, जोबोद गोनांथि दं। आनजादाव देरहानो थाखाय, बेमार आजारनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय जोङो आरजआ जोंनि सायावहाय जोबोद गोनांथि एबा जोङो बे आरजनि गेजेरजों जोंनि जिउ दावबायलांनायाव जोङो लानानै जों थांफानांगौआ बे जोंनि थाखाय गोनां होननानै जों बेखौ बुंनो हायो। आरो मा होनो जोङो नायोब्ला जों मोननो हाबावो जाहैबाय गावजों गाव सासेया सासेजों जोङो बिसलायनोबो जोङो हायो। आरजनि गेजेरजों जोङो मदद खालामनो हायो। जायफ्रा आर्थिक अबस्थायावहाय बारा गोजौ नङा आरो बेबायदिनो आत्मिक जिबनाव दुरबल, नै बिसोरनि थाखायबो जोङो आरजनि गेजेरजों जों बिसनानै एबा जों बिसोरखौ जों मदद खालामनो हायो। आरो बेल' नङा, इसोरनि बिसाफोरनि थाखायबो जोङो बिनानै होनो हायो एबा इसोरनि हाबा मावग्राफोरनि थाखायबो जों बिसनानै होनो हायो। दिनै गोबां इसोरनि मावग्राफोर दङ, गोजान जायगाफ्रावहाय थाहैनानै बेबायदि मावख्रुबनानै दङ। जों बिथांमोननि थाखायबो आरजनि गेजेरजों जों मदद खालामनो हायो, जों मदद खालामनो हायो। आरजखौ जायहा गोनांथि सानाखै बिनि जिबनाव एबा न'खराव गोजोननाय गैयै असान्थिया नुजाफैनोबो हागौ। दाबो आला दिङा ख्रिस्टानफोर जोंनि गेजेरावहाय दङ। गावखौ गोनो गोथो साननाय जोंनि गेजेरावहाय दङ। बबेयाव माब्ला आरो माबोरै आरज खालामनांगौ बेफोरखौ दिनै कुइसन खालामबावनो हाग्रा एबा कुइसन खालामबावनो बेबायदि फोथायग्राफोर जोंनि गेजेराव थानोबो हाबावगौ। बुंनो थाङोब्ला जोङो बेफोरखौ जोङो कुइसन खालामनो नांलिया। जों गोबाव सम जों जिउ खांबोबाय, गोबां सम जोङो बेबायदि इसोरनि बाथ्राफोरखौ जों सोलोंबोबाय। दाबोनो बबेयाव जोङो आरज खालामनांगौ, माब्ला माबोरै जों खालामनांगौ बेफोरबायदि सोंल' जों थाबावनांगौब्ला अब्ला जों मा होननानैहाय जोङो गावखौ बुंनानै जों लानो हानो, मा होननानै जोङो गावखौहाय बुंबावनो। दा बबेयाव आरज खालामनांगौ होनना बुङोब्ला, बबेयाव आरज खालामनांगौ जोङो बेखौहाय जों बुङोब्ला अब्ला जों बेवहाय मोननो हायो जाहैबाय एभ्रिवेयर, माने जेरावबो जों आरजखौ खालामनो हायो। जोङो गिर्जायाव जों खालामनो हायो, बिसनायाव आरो जिरायनाय, जों गासैयावबो जोङो आरजखौ जों खालामनो हायो। बेखौ जों डाउट जों खालामना लानो नाङा आरो जोङो बेबायदिनो गोनो गोथो जों खालामना लानो हाया। आरो माब्ला जों आरज खालामनांगौ, जेब्लायबो अरायबो सम मोननायावनो जों आरजखौ जों फोरबोजों जों सोमोन्दो लाखिनाया बे जोंनि थाखाय गोनां। जेब्लायबो सानफ्रोमबो जोङो बेबायदिनो आरजखौ खालामनाया, जों बेखौ गोनो गोथो जोङो जानो नाङा। सम मोननायावनो फुङाव, सानजौफुआव, मोनाबिलियाव, जेरै दायुदना बेबायदिनो
इसोरनियाव बरसा खालामनानै फुङाव सानजौफुआव मोनाबिलियाव बियो खेबथाम आरज खालामदोंमोन नैबेबायदि जोंनि जिबनावबो जोङो बेबायदि खालामनाया बे जोंनि थाखाय गोनां माने जोंनि आरज बिनाया माबायदि जानांगौ आं बेखौबो बुंनो होननानै आङो सानदों माब्रै आरज खालामनांगौ बेखौबो जोंनि गेजेराव गोबां डाउटफोर जानो हागौ माब्रै आरज खालामनांगौ खिन्थु आं बुंनो होननानै सानदों जोंनि आरज खालामनाया माबायदि जानांगौ दा बेवहाय आरज खालामनाया गेदेर आसा ग्रेट एक्सपेक्टेशन माने जोङो ओरैबायदि गिदिर आसा खालामनानै इसोरनियाव जों खुद्रिनाय जोङो जानांगोन निरासा गोसो जोङो बेबायदि जानो नाङा निरासा भाब लानानै जों इसोरनो जों खुद्रिनाय बे जानो नाङा बेखायनो मोनसे आसा खालामनानै जों जि थांखि लादों नैबेखौ लानानै जों फोरबोआव खुद्रिनाया आरज गाबनाया बे जोंनि थाखाय गोनां होननानैहाय जों बेखौहाय बुंनो हायो दा आरज खालामनाया जेब्लायबो जोंनि गेजेरावहाय गोथार गोसोजों बियो जानांगोन क्लीन एन्ड पियर हार्ट थार नंथारगौ गोसोयै जोङो बेबायदिनो फोरबोजों जों रायलायनो हानाय जोङो जानांगोन आरो बिनि उनावहाय जोङो मोननो हाबावो गोथार जिउजों दैदेनजानानै जोङो जि फोरबोआवहाय जोङो खुद्रिनांगौब्ला जोंनि अन्तरा गोथार जिउजों दैदेनजानानैसो जोङो जोंनि नांगौफोरखौ जों फोरबोआव खुद्रिनाया बे जोंनि थाखाय गोनां होननानैहाय जों बेखौ जों बुंनो हायो आरो गोसो गेब्लेनायजों गोसो बायफ्लेनायजों माने फोरबोआव जों खुद्रिनाया बे खोनासंजाथावथाव आरो जोङो जोंनि बिनायफोरखौ जेब्ला जों नायो जोङो बेबायदिनो गोदाव सोरावैहाय जोङो बेबायदिनो इसोरनियाव फोरबोआवहाय जोङो आरज खुद्रिनायखौ जों मोननो हायो खिन्थु इसोरनि इस्सा बायदि बियोब्लासो बे थार इसोरजों खोनासंजानाय जागोन थार बिनिफ्राय जोङो उत्तरखौ बा एन्सारखौ जोङो मोननो हागोन मानो आरजनि फिननायखौ जों दिनै मोननो हायाखै गोबां ख्रिस्टियानफ्रा दिनैहाय खुद्रिबाय थायो बिबाय थायो खिन्थु जों बिनायफोरखौ दिनै मोनाखै नाथाय जोङो जेब्ला नायो अब्ला जों बेयाव मोननो हायो जाकबनि लिरनाय 4:3 बिदोंमोन मोनाखै मानोना नोंसोरनि साननायफ्रा गाज्रि जोंनि फोथायग्रा एबा ख्रिस्टियानफोरनि गोसोआनो दिनै गाज्रि खिन्थु दिनै जों फोरबोनिफ्राय जोङो उत्तरखौ जों दिनै मोननो लुबैदों जेब्ला जों सेकेन्डआव नायो अब्ला जों बेयाव मोननो हायो जाहैबाय इसोरनि लिंनायखौ दिनै जों नेवसिगारदों प्रभाबसनि लिरनाय 1:24 बहाय इसोरनि लिंनायखौ दिनै नेवसिगारदों आरो मोजां आखल दिन्थिफ्लादों दुग्गा गोसो लानानै दिनै बेबायदिनो गावखौ ख्रिस्टियान होननानै दिनै फोरबोआवहाय खुद्रिदों दिनै बेबायदि जीवन जापन खालामलाङोब्ला इसोरा माब्लाबाबो जोंनि गेजेरावहाय बियो फिननायखौ होनाय नङा आरो इसोरा बियो बुंदों माने पापी मानसिफोरनि बिनायखौ माब्लाबाबो खोनासङा जायफ्रा धोरोमिया बिनि बोसोनखौ लानानै जीवन जापन खालामलांनाय नैबे व्यक्तिफोरनिखौसो इसोरा खोनासङो होननानैहाय जों बेखौहाय मोननो हायो प्रभाबसनि लिरनाय 15:29 आरो एखे बाथ्रायावनो जोङो मोननो हायो जाहैबाय जहननि लिरनाय 9:31 बे एखे बाथ्राखौनो जोङो मोननो हायो दिनै गोबां ख्रिस्टियानफ्रा गावखौ धोरोमिया दिन्थिफ्लानानै सरासनस्रायै इसोरनियाव बियो नाथाय फिननायखौ मोनाब्ला इसोरखौ दुसियो इसोरखौसो दिनै पइन्ट आउट खालामो आं नोंनि थाखाय बिदि मावदोंमोन नोंनि थाखाय आं दान होदोंमोन मानो नोङो बेबायदि दिनैहाय आंखौ खालामखो नैबेबायदि कुइसन जाफैयो दा जोङो इसोरनियाव जोङो बियो नाथाय फिननायखौ मोनाब्ला इसोरखौ जोङो बेबायदिनो दुसियो अब्ला जों गावखौनो जों आनजाद नायनाया जोंनि थाखाय गोनां अनजाराफोर जोंनि थाखाय गावखौनो आनजाद नायनाया बे जोंनि थाखाय गोनां आरो आङो बुंनो होननानै सानदों बेनिखायनो इसोरा सलमन राजानि गेजेरजों जि गांनैनि इतिहासनिफ्राय आङो फरायनानै खोन्थाबाय नोंथांमोनजों आङो बेबायदिनो सावरायबाय बा खोन्थानानै नोंथांमोननो फरायनानै खोन्थाबाय दा बेवहाय बेबायदि बाथ्राया जोंनि सायावहाय मोजांथार बेरखांदों सलमन राजानि गेजेरजों इसोरा बेबायदि मोनसे गिदिर बेबायदिनो अननायखौ बियो होबाय मोजांथार अननायखौ जोंनि गेजेरावहाय बियो होबाय बे समाव आंनि रायजोफ्रा गुरै जानानै आंखौ नागिरनानै गावनि गाज्रि हामानिफ्राय गिदिंनानै फैयोब्ला आङो खोनासंगोन होननानैहाय आरो बियो बबेनिफ्राय खोनासंगोन होननानै बियो बुंखो जोंनि बिफा इसोरा सोरगोनिफ्राय बियो खोनासंगोन आरो क्षमा होगोन होननानै बियो प्रतिज्ञा खालामबाय आरो बेजों लोगोसे
जोंखौ जोंनि नखरखौ जोंनि हादरखौ जै जै मै मै खालामगोन होननानैहाय बियो बेबायदि मोनसे प्रतिज्ञा लानायखौ जों बहाय मोननो हाबाय जों मोननो हाबाय दा जों ख्रिस्टियानफोरनि गेजेराव गोबाङानो थानो हागौ मासाव खेबसेल' बेबायदि आरज खालामग्रा आरो बोसोराव खनसेबो आरज खालामि ख्रिस्टियानफोरबो जोंनि गेजेराव थानो हागौ दा अब्ला माबोरै फोरबोनिफ्राय जों आशीर्बादखौ जों दिनै मोननो हानो फोरबोनिफ्राय माबोरै बेबायदिनो जोंनि नखराव जोंनि गथ' गथायफोरनि गेजेराव माबोरै आशीर्बादखौ जोङो मोननो हानो बिनिखायनो जोंनि ख्रिस्टियान नखरफ्राव दाङाबाजि गावजों गाव बेबायदिनो नांज्लाय खमज्लाय सानफ्रोमबो बेबायदि नखरावहाय बुज्लायलायनाय आरो बेबायदिनो जोंनि गथ'फोरनि गेजेराव आशीर्बाद गैयै जालांनायखौहाय जोङो बेवहाय मोननो हायो आशीर्बाद गैया जोंनि गथ'फोरनि गेजेराव अनज्लायग्रा लोगोफोर दाबो सोरबाफोर आरज बिनो बावगारनानै एबा नेवसिनानै दंब्ला दे दानिफ्राय दिनैनिफ्राय गावखौ फोरबोनि सिगाङाव थांखि लानि जेब्लाबो सानफ्रोमबो आरजआव नेनानै थाबाय थानि मानोना बे बोथोरा आलादिङा एबा गोसो बायदि गेलेनानै थानायनि सम नंलिया गावखौ गुरै खालामनानै गाज्रि मावनायनिफ्राय गिदिंबोफिननानै इसोरनियाव गावखौ थाम-थिम खालामनायनिसो बे मुगा एबा बे बोथोर जाबाय हामबायसै इसोरा बयनिबो सायाव थानानै गिदिर बोर होथोंसै हामबायसै।